खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोबां रां खहा जानो हागौ। मुवा बेसाद बायनाय समाव सांग्रां जानांगोन। जेंना गोनां सान। वृष राशि बेराम आजारनिफ्राय रैखा मोनगोन। गोग्गो सावस्रि मोनफिननो हागोन। मोजां सान। मिथुन राशि आंखाल नुजाथिगोन। नखराव रां रुफा माइ माइरं जोबस्रांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गाहाम जागोन। कर्कट राशि खाबु गोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। सिंह राशि नखरनि थासारिया जौगागोन। गोबां रां रुफा धोन आरजिनो हागोन। रंजा खुसिनि गेजेरजों सानखौ बारहोहरनो हागोन। कन्या राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन। मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन। गोसोआव गोबां दुखु मोननांनो हागौ। तुला राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। गोबां रां खहा जागोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि बिसिनि साख्रि जाफुंनायनि खौरां मोनगोन। गोजोननायजों आबुं जागोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। धनु राशि गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। नुफेरै मुवा बेसाद नुनो मोननो हागौ। गावनि आंगोफोरजों गोजोनै सम बारहोहरनो हागोन। मकर राशि आनजादाव उथ्रिसारनो हानाय नङा। जिउआव लानाय थांखि सिमांफोरा आद्रा थागोन। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। कुम्भ राशि गोसोआव असान्थि सानस्रिया जायगा लागोन। नखरनि जेंनाखौ लानानै उसुखुथु थाथेरनो हायै जागोन। जेंना गोनां सान। मीन राशि खामानियाव मुखुब जानानै थागोन। थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गोरलै जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।